Pila media tei sosial media আমার পইলা হামবাইয়া ফারুক তিনি 24 তারিখ জুলাই 2020 ফার্স্ট সালनि জরাগो তিনি सिङाव प्रेस मिट खायमानि आसल हंके थांनाय सान 21 तारिख जुलाई 2020 कराक सालनि जरागो मंगिया गामि आरबि ब्लक नि बिसिङाव क्लाइजाक श्रीरामखरा एडिसि विलेज नि पानबारि नि सिनिति प्राजो सिकली 17 बছर अमरनि न दफानि बरक बा दुबसनि बरक जेदुमिया बरमिया केजिमिया सुतमिया उ बरक ति प्राजोकनो अद्रे पर लुक लुगुइ फन खायना हरखा हनै जों खोनाखा इंगे बर पुइला साकमागात नि जे पाद बर क्लांखा बनियागुलो जों फरमानखा खायसा मंगल एरिया बर बलंग क्लांगै बर बयनोदा पारमानेंट खायै फरनि बिसिङाव बर नेताजी नगर UBI बैंक गोसकांगो गुरैनो खिख्लायग्लांखा हरनि बिसिङाव गुरै कलमथै खायगै तेलेमरा थानागो थाङै डिटेल बाबे बनि जे गथनानो सायखना रखा गाहायनि बाङै जों चिनि युथ IPF तेलेमरा डिविजनल कमिटि तरफ থেকে বা চিনি IPF টি বা টিसा आबनो जों बेलायखे निन्दा जानगो ते सिलेमों जानगो बनियागुलो जों हायनो हाय मियागो जों थांखा गुरैनि नुखुंगो जों थांमानि बिसिङाव जों जत सिनि तेलेमरा डिविजननि लिडार दंगो ओ बिसिङाव जों गुरैनो डक्टर क्लांमानि कारणे जों नगरबाय मालाय बलिया नुखुंफोरावबाय जों तफानो बनि जाय गुस्ति बा बनि गानागिरिनि बरबाय जों कक सालायखा बनि परे जों SDPU बाय कक सालायखा ते थाना निबु सिरोबाय जों कक सालायखा आबनो जे बरनि जे खोंजाक बरनो दागिदायति रंना बागै जों बरनो कक सामान बिसिङाव बर सिनि ककनो आबनो जों साइटकनाय हनै बर जों कक रमानि बिसिङाव दिनै जों खबरमानखा खरगुरिनि बिसिङाव खरगनै ताबुक रंजाखा हनै खोनागौ गेते खरगनै रंजायाखो हायनि बाङै जों बरनो सागानि मुसुगो चिनि युथ IPF दिबाति तरफ থেকে যে কনি মানজাयाखो आबनो दायति रंनांथों যদি সি रंया हंखे जों ताबो करना भाइरास बा लकडाउन उंतमानि जरानि बिसिङाव फानो जों बायदुता मांनाय जों सभा कतर ओंखागानि बाङै गाहायनि बाङै যারা ও করंजा गुसिरकनो दायति रगै बरकनो शास्ति कतो रगै बरनो फासि मारनाय যদি शास्ति कतो रयांखे आबो जों तै सभागो जों ओंखारनाय गाहायनि बाङै बरनो दायति रंगै बरनो शास्ति कतो रना बागै उंथुं हनै जों तिप्रा गभर्नमेन्टनि थानिबो जों आबनो जों सावो दायति रंगै बरनो अबखायानि बाङै आलम गसगानि बाङै तेकनि मानजायानो गाहायनि बाङै जों चिनि IPF सेंट्रल कमिटि तरफ থেকে जोंनो खबर होखा खाना बरक फाइ दङो चिनि तेलेमारा डिविजन चिनि IPF सेंट्रल कमिटि लिडार बरक फाइनाय ते चिनि बुरिमो थानिंगै सेंट्रल कमिटि नि IWF नि चिनि आदमरबो फाइनाय जोंनो साहरखा गेसं खाना डिटेल बाबे तैसा जों कक सालायनाय नुखुनि बररबाय ते नांखांखे जों खाना हायनो हाय TS थांनाय SDPU मालायनाय ते फरमनि दायति रंनांबा आसुन